हेलो लोगोफोर खुलुमबाय आरोबाव फिन खेबसे नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबावबाय लोगोफोर आं दा दंफैयो तामिलनाडुआवनो दा दाउ फाराम हाबनानै भिडिअ खालामनो नागिरदों नायलांबाय थादो नालेंखर बागान दं नै बिरादनो सोरगिदिं नालेंखर बागान नै उनथिं दाउ फारामा नै बेनो नालेंखर बागाना नानै आंनि चेनेलखौ जायफोर नायदों साबस्क्राइब खालामलां लोगोफोर लाइक खालाम कमेंट खालाम भिडिअ तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बोरै जादों नोंथांमोननो बिदिनो आङो सम सम टाइम लानानै तामिलनाडुनि माखासे नुथायफोरखौ दिन्थिलांबाय थागोन सापर्ट खालाम लोगोफोर नै आंनि उनथिं नालेंखर बागाना नैबे आरो दाउ दोननो सिल बानायबावदों मोनसे बे दाउ फारामा अनलि दाउदै खननायल' बेलेगाव आरो दाउ हमनांगौ बिदिनो गोबां खामानि थायो बेयाव बे जाबाय आरो दाउदैल' खननाय आरो दाउ हमनांगौ गोनां गैया बिथोराव थांनानै देखायनि र' नैबेखौ गोदान लुबावदों आं दाउ दोननोनो नै दाउखिया माबोरै गोजौ गोजौ थायो गावबागाव लाइन लाइन खिबाय थायो नायलां लोगोफोर स्किप दा खालाम मोजाङै मिन्थिनाय नङा आं गासैखौबो खोन्थालांजोबबाय थागोन गोजौ गाखोलांनि र' नाय नै जोंना आदाया आं दा बिथोराव देखायनि दाउ फारामखौ नोंथांमोना नायबाय था सिङाव थौदो हनै आदा नै दाउदैखौ खननानै बिदि जामना दोनबाय फ्रेसआव बेनो जाग्राया बोखार एसे नायथों समझ रहे हो ना बक्स मोनसेयाव खैथा थोसो इयाव 10ता करि जाबना दोनो आरो ओरैनो बक्स मोनसेखौ खैथा ट्रेसजों बानायो 300ता दं इयाव दा नङा बक्स मोनसेखौ बेसे ट्रेस खालामनानै हिसाब खालाम 10ता ना दिनाव खै बक्सता 300ता ट्रेस दं आरो दिनाव खै बक्स ओंखारो ओंखारोलै 400 इयाव 11ता बक्स 11 बक्स ना 11 नै दाउदै खनग्राफ्रा नायदो दे एबार दाउखौ नोंसोर थौग्रां थांगोन दा नै दाउदैखौ खननानै बेबायदि दोनदों इयाव खैथा ट्रेस दं बक्स मोनसे जाबाय इयो बेयाव बक्स मोनसे जाबाय दा ना इयाव 10ता दं 10ताबा बक्स मोनसे जाबाय इयो 10ता ट्रेस 10ता ट्रेसजों बक्स मोनसे जाबाय बक्स मोनसे बेलेगनिया 7ता ट्रेसजों बक्स मोनसे हमो आरो दा जोंना 10ता थौ सिगाङाव थौदों नों मा खोन्थालाङो जायगाया फिसाथारना इयो दाउदैल' खननायखाय ओरै लाइन मोनथाम दं ओरै लाइन मोनथाम दं बक्स मोनसेयाव दाउआ माबा खरि थायो जोंना बक्स मोनसेयाव माबा दाउ दोनो ओमफ्राय दाउलाथ' गैया इयाव दाउजोल'सो दाउला गैया ओमफ्राय लाइन मोनसेयाव खैथा बक्स दं गैया गोजौ गाहाय लाइन मोनसेयाव 300 बा माबाय बेसे जागोनलै हिसाब खालामबा 400 लाइन मोनसेयाव 400 बक्स जायखिया सिट मोनसेयाव गासै 1 लाख दाउ थायो बा सिट मोनसेयाव 1 लाख दाउ थौ माबा खरियो होमबा बे लाइन मोनसेयाव 400 बक्स बानो सानदो बेखौ खेलखौ खालामनांसिगोन समझ रहे हो ना 400 बक्स ओमफ्राय दाउआ माबा बेखौ सानबानो हिसाब जायखिया बे सिट मोनसेयाव 1 लाख दाउ दं आरो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6ता लाइन दं नालाय बेखौ हिसाब मोनसेयाव 400 बक्सा जोबथासिम 400 आरो ओमफ्राय दाउआ माबा बेखौ सानजाबानो मेसिनजों माबायदि होयो आं नुफेराखै आरो जों सिगां मावदोंमोन आंबो मावखांबाय
चड्ढा समझाओ इसे समझाओ ऐसे ओइ नै बेयावनो लुयो दा देखायनो हागौमोन दावदै थाथेबायना औ जोंहा दा आखाइजों सैयोमोन सिगां दावदैल' खननायबा जोबोद मोजां खामानिया बेनो जाग्राया लोगोफोर दावदैया बे दावदैया जाबाय जेबो दैसेयाव थाइथामै हरो थाइब्रै ना थाइब्रै हरो जायखिया 150 आरो प्लेट मोनसेयाव 150 बा बेसे गोलैगोन थाइबा बिदिनो जागोन खोमा दैसेयाव सिं सासोयोना दावदै खननायाव सिं सायो दाउलाखौ नुनाय नंला नोंसोरो लोगोफोर दा दाउजोल'सो दं इयाव दावदैल' खननाय नालाय दाउला गोनाङाव फैयासै खिंगुरानो नुवाखै माबायदि दाउलाया हरो बिराद गाज्रि बेदरा बिनिया आधा केजिल' ए गाङा बिराद रोजा बे गाङा रोजाखायनो माने गिदिर नुयो नङाबा गैथारा दाउलायासो बिराद दुस्थु ना खेबलाबायो आयाव जेबो मेडिसिन गैया आरो लागासिनो दा रेकर्ड लागासिनोथ' लोगोफोर बे दाउ फारामा जाबाय अनलि बिदै जानायनि खननायल' माने जेबो ओरैनो मा बिजि थुयो दाउनो दा मा बिजि थुयो जेबो बिजि थुवा ना बे गोरलैयाव एसे बिजि थुयो जानाय जासिम आरो थाखाबाय नैबे गोदान फार्स्ट टाइमाव खेबसेल' भेक्सिन थुयो आरो ना दावदैयाबो नैबे फिसा बेयो दाउनि गोदाननि दावदैखौ दोनहैयो ओमफ्राय बे आदार होग्रा मेसिन ना बैयाव द्राम मोनसेयाव 6टा खरि 6टा बस्ता जायो 6 बस्ता द्राम मोनसे लखबो आरो ना होमबा 6 12 20 बस्ता ओमफ्राय बेखौ बे माबायाव गोलैबाथाय आखाइजों फिनलानांगौ नामा आदारखौ नै इदिनो बेखौ ओरै होबाय दा बे होनबानो दा आदार गगोन बिदि बेखौ नारबा आदार गबाय दानो थिगानो दे ओरै थौदो जोबथासिम थौदो दरजा बन्द इथिं अबेथिं दरजा बन्द ओंखारलांनो हागौमोन नङा ओरै गिदिंदो सिटखौनो फैबा मेसिनजों आदार होनायखौ दिनैसो नुबाय आङो मेसिनजों आदार होनायखौ दिनैसो नुबाय होनदां माबा नुफेराखैमोन नैबे जाबाय बेखौ नैबे दाउआ सौखोबानानै दै लोङो बे पाइपआव दै गयो नैजों नै दा गदोंना बेजों दै लोङो दा दाउ गोनाङा सिट मोनबेसे दं दाउ गोनाङा सिट मोनबेसे दं मोनथाम ना दाथ' आरो सानफा माफा थैबाय थायो खोमा दाउआ ना दाउआ दिनाव माबेसे थैयो नोंसोर साबाजोंनो बे सि गंनैखौ माबायो सामलायो आरो ना खामानियाथ' मोजाङानो दाउ हमनाङा बारा खामानि गैया आरो बहुद खम दावदैल' खननाय हगारनाय जामनाय हा सौग्रोबायमोन आं नैबे ससेया दाउ खालि थौदो मालाय नालेंखर बागान गोजा जायगाया मोजाङानो थानो गरम नङा थान्दा दाउआ एसेयावनो एसे गिसियो बाब्राबसोयो गिनानै नैबे जाबाय आदार होग्रा दाउनो गोलाव नै जेसेबां दाउ दं एसेबां गोलाव गोजौहाय ओरै फारसेथिं लाइन मोनथाम ओरै फारसेथिं लाइन मोनथाम दं जायगायानो फिसाथार नै आरो बैथिं दाउ फारामा बेरायनो फैदों नायदो दाउ फारामा गोलाव गिदिरथार गुवारैनो बुरजाथार दाउ दं थाबायलांसै आरो बेलेग सिटआव दाउआ दिनैनि फुङाव दिनै थैनाय नायो माब्रै माबा 6टा थैबाय खेबसे नैबे
स्ट्रेट गोजाना थैनाय बेयो क्रेक माबा बायनाय ओमफ्राय नैबे डाबल दावदै माने गोमोआ मोननै थाग्राया नैबे डाबल दावदै गोमो मोननै थायो बेयाव ओमफ्राय नैबे खनायावबो बायो ओमफ्राय दैनायावबो बायो नैबे बिदिनो आरो नायबावनो खेबसे गोलावैनो देखायबावबाय आं नैयाव आदार लखबो दाना नैयाव आदारखौ लखबनानै नैबे पाइपजों गोजौआव दावखोलाङो ओमफ्राय बै गुदुंजों गसिन आरो औ दा आरो उसुबिदा जाबाय नैबे दावदैखौ खननानै बिदि दामना दोनबाय आरो इयाव गासै बेसे दं 300टा ट्रेस 20टा करि जाबो नालाय ट्रेसखौसो सानो माने 300टा ट्रेस दंबा होमबा 30टायै बेसे जागोन 30टायैखौ दा सानबा मिथिसिगोन सानबासो मिथिगोन दाथ' जों जाम्बा नालाय बहाथो डाइरेक्ट होनबावनो 10टा दावदै दं आरो माने 10टा दावदै लाय 10टा ट्रेस दं आरो 300टा ट्रेस 10टा ट्रेस बेखौ गाबोन लांफैगोन बेलेगा थ' ओमफ्राय दा मा आरो बेलेगाव थांबावगोन जाबाय बे मोनसेयानो गासैयावबो एखेखा नालाय एखे जायखिया आङो बायरेनिखौल' देखायबावनोसै दा सोरगिदिं गासिथिंबो नालेंखर बागान थौदो एबार नालेंखर बागान साफायनोसै आं थान्दा दै गांबाबो हानब्रबना लोंलाबायो जों हाननानै लोंबानो मोनोना जेबो ना नै सिङाव माबायदि दाउ फारामा नायनाला दाउ फारामाव थाग्राफोरा बे भिडिअ नायदोंब्ला लाइक खालाम साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम आं जोबोर गोजोनगोन लोगोफोर आरो बयबो खालाम जाय नायदों आंनि चेनेलखौ अननानै सापर्ट खालाम आं दाउ फारामाव थाग्राखौल' बुङाखै जेराव लाइक खालाम आरो शेयार खालाम जाहाथे लोगोफ्रा बयबो नुनो दं आरो आं बिदिनो बेलेग देखायनो हालांबाय थानायनि आं बेयाव थानाया 4 बोसोर जाबाय 5 बोसोराव हाबबाय दा बे कम्पानियाव थानाया 5 बोसोर नोङो रावबो गैयामोन जों बोराय बुरि सानैल'मोन स्टार्टिंनिफ्रायनो नोंसोरनो पास खोमा होमबा ना बेफोर सिदा गोदानसो तामिलनाडुआव थानो माबायदि मोनदों आदाया मोजां ना मोजांखौनो नांसिगोन दा गामियाव थाबाबो माथो जेबो राहायानो ओंखारा अबयसे गामियाव थाब्ला माबा मोनसेफोर मावनानै जाब्ला गामियावबो दं थाखायालाय माने बानानै फैयो जाहैदों आरो तामिलनाडुआव गया खम ना नालेंखर बागाना हाइस्ट दं न'नि खामानिखौ बानानै बाहेरायाव फैयो बे जेरावखि थाङा नालेंखर बागान आरो नारेंखलखौनो जायो बिसोर ओंख्रि नैबे न'आव सोर थायो बेयाव मालिक थायो मालिकआ साबेसे ओमफ्राय मेन न'आ इनिया बहा मेन न'आ माबा पलास्टिं बे थाइजौआ थायना थायाखै थायो देग्लाय जालाबाय थायो नै बिसोरनि लकेल दाउआ नै माबायदि गांजेबजेब गांल' गोलाव देखायनो रां खाथियाव ओइ दाउआ थैखो ना माखो माबोरै थैखो इयो नै बिसोरनि लकेल दाउआ गांजेब खिथु गोलावल' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोननो माखासे सोरगिदिं नालेंखर बागानखौ दिन्थिनानै भिडिअखौ आं दिनै बेखिनियाव दोनथ'नोसै माखासे नुयैफोरा नुसिगोन जाय आंनि चेनेलखौ नुसनो आरो माखासे नुनायफोराथ' नुखाबाय दाउ फारामखौ आरो तामिलनाडुआव गोबां दंखायो जोंनि बर'फ्रा भिडिअआ सोरगिदिं बेखिनियानोमोन लोगोफोर जास्ट आं नोंसोरनो दिन्थिनो थाखाय दाउ फारामाव हाबनानै भिडिअ खालामबाय आं दा बहुद गोजान जायगायाव दंफैयो आं दाखालि सुनिबार बेलासिनो कर्नाटकआव थांदोंमोन मोनसे खामानिनि थाखाय बेनिफ्राय दा दाउ फारामाव हाबनानै भिडिअ बानायलांनानै नोंसोरनि
सेयार खालामनो होननानै फैबाय दा खालामनो मोनबाय दा सानसुनि जानानै आङो तामिलनाडुआवनो आरो तामिलनाडु इर'ड डिस्ट्रिक्टआव थांफिनसिगोन आंना थानाया बेलेग खमैबो आं दा थानायनिफ्राय बे जायगाया 4-5 घन्टासो लायो आरो बासाव नै जोबोद मोजां जायगा थानो थान्दा सुदेम नालेंखर बागान गोजा नालेंखर बागान सिङावनो रुम दं फिसा खामसालि होआखै फेमिलि मोननाय ओमफ्राय सिंगेल साइजल' थायो गासिबो मालिकनिनो नालेंखर बागान गोजा मालिकनिनो हा सोरगिदिं नालेंखर बागान गोजा दिनाव खेबनैसो होयोथाय इसोर दैखौ नै नालेंखर गुदियाव मालाय पाइप होखायो खेबथाम खेबब्रैसो होयो खोमा सान्दुं गोसाबाथाय दिनाव लोगोफोर देखायनांगौ बेरायनांगौ गोबां जायगा दंबावोमोन नोंसोरनो दिन्थिनो हाजोबासै आं समनि आंखालाव बेखिनिखौनो खालामनाय जाबाय लोगोफोर गोजोन्थों बयनिसिमबो अल द बेस्ट